Diar Nabla long live Ronjon दैमारि थांनानै थाथों Ronjon दैमारि थांनानै थाथों Ronjon दैमारि long live Happy birthday to you Happy birthday dear NDP-नि गायसनगिरि आफादगिरि डिआर नाब्लानि दिनै 63थि जोनोम सान। Diar Nabla long live दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा सत्रपारानि गेलेग्रा फोथाराव बर' हारिनि थाखाय गोलाव दावहा नांबोनाय NDP-नि गायसनगिरि आफादगिरि बिटिआरनि सासे सागानगिरि आथिखालाव बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांनाय रन्जन दैमारि एबा डिआर नाब्ला बिथांनि 63थि जोनोम सानखौ बिथाङा गैयाब्लाबो इउनाइटेड फराम अफ एक्स NDP-नि माखासे बिबानगिरिफोरजों लोगोसे बर' रायजो राजाफ्रा खौसे जानानै गाजा गोमजायै जोनोम सानखौ फालिदों। बे समाव इउनाइटेड फराम अफ एक्स NDP-नि मिरु आफादनि बुंथिगिरि बिथाङा खौरांगिरिनि गेजेराव मा फोरमायदों फै जों मोनथिनानै लानि। दिनैनि सानावनो 63 बोसोर सिगां बर' हारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै संग्राम होनो जाथिखौ रैखाथि होनो गावनि जिउखौ बाउसोमनो हाग्रा सासे गेदेमा डायनामिक लिडार रन्जन दैमारि सारा जोनोम लादोंमोन आरो दिनैनि जोनोम सानखौ जोङो दिनै एक्स NDP इउनाइटेड फरामनि बानजायनायाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सत्रपारानि गेवलां गेलेग्रा फोथाराव बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो खुंफुंदों आरो नुनो मोनदों बिथांनि जोनोम सानाव बे साखाथि बाखाथियाव थानाय गामि गांखननि रायजो राजाफोरा फैनानै बार्थडे उइस खालामफैदों आरो गाजा गोमजायै बिथांनि बार्थडेखौ खुंफुंनो मोननायखाय जोङो बानजाय आफादनि जानानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौबो साबायखर बावदों आरो बे दिनैनि सानाव बिथांनि जोनोम सानखौ खुंनायजों लोगोसे बिथांनि जि नीति आदर्श बर' जाथियाव जे बिहोमा होलांबाय बा बर' जाथिनि गेजेराव जे माव दिन्थिलांनाय बेफोरखौ जोङो मोनफा मोनफा गोसोखांदों आरो बिबान लानानै खामानि मावलांनो जोङो जानजि खाफ्रादों। दिनैनि बिथाङा गुवाहाटीनि काहिलिपारानि 10 ABPN पुलिस केम्पआव दङ बिथांखौ मोनसे सेल बायदियाव जोबथेनानै दोनदों जाय सेलाव माने रुम मोननै दङ फिसा फिसा रुम मोननै आरो अख्रां नुनाय 10 बाय 10 फुट बाय 10 फुटसो गुवार जायगा बेबायदि जायगायाव बिथांखौ जोबथेनानै दोनदों। दिनै जों आरज गाबहरदों इसोरनि गुदियाव जेन इसोरा बिथांनो मोजां देहा सास्थ्र बोलो होयो आरो गोसोआव बोलो होयो थांनानै थानो आरो जोङो नेनानै दङ रन्जन दैमारि सारखौ समग्र बर' रायजो राजाफ्रा नेनानै दङ सानसे बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन आरो बर'आ नैबे जोंनि हायेनाव फैनानै थामहिनबा बर'फोरनि रायजोफोरनि गेजेराव फैनानै जेन खामानि मावफैगोन समाजखौ सिबिफैनो मोनसे सुबिदा मोनगोन दिनै बर' रायजो राजाफ्रा बे आसाजों थांनानै दङ। दिनै रन्जन दैमारि सारनि थाखाय जायफ्रा मन्दिराव जायफ्रा गिर्जायाव आरज गाबदों सोरबाया उन्दुनायनि सिगाङाव सोरबाया फुङाव सिखारनायाव आनान गसाइनियाव बिथांखौ गथायदों साफ्रोम आरज गाबगिरि बिथांमोनखौ बारग' NDP जानानै एबा रन्जन दैमारिखौ सिबिबाय थाग्रा सासे बेक्तिगत जानानै आं साबायखर बावहरदों जे उननि समावबो जेन बिथांनि देहानि थाखाय आरो बिथांनि गोसोनि बोलोनि थाखाय जेन इसोरनि गुदियाव आरज गाबबाय थागोन आरो बिथाङा जेन जोबथेसालियाव थानानैबो बोलोगोराहै गावनि देहाखौ जोथोन लानानै थांनानै थानो हायो आरो गावनि उदां जानायनि समखौ नेबाय थानो हायो बेबायदि जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रा आरज गाबगोन बेखौनो आङो मिजिंथिहरनाय थाबाय आरो खावलायहरनाय थाबाय। दिनै जोङो खावलायगोन जे रन्जन दैमारि सारखौ जि जोबथेसालियाव दोनदों बेयो मोनसे पलिटिकेल इस्यु एबा पलिटिकेल इमप्रिजनमेन्ट होननानै जोङो बुंनो हायो जे बिथांखौ दिनै पलिटिक्सआसो जोबथेनानै दोनदों। पलिटिक्सआ माखौ गियो खौसेथिखौ गियो पलिटिक्सआ जुदि जोङो रन्जन दैमारिनि मुङै गासै पृथिबीयाव थानाय बर' हारिया खौसे जानो हायोब्ला जोंहा मोनसे फोथायनाय दङ रन्जन दैमारि सारा गाबोन जुदि समग्र बर' रायजोआ
असाके गोसो गोरबोजों खौसे जानो हायोबा बिथाङा गाबोन समफोरनो जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो बेखौनो जोङो खावलायगोन जे जों बर' हारिया मुथासेल' मोजोमसेल' बे मोजोमसेल' बर'फोरा गावस्रानानै थायालासेनो रन्जन दैमारिनि मुङै जोङो खौसे जानानै बिथांखौ जेन पलिटिकेलि गोरा गोख्रों मोनसे डिसिसनाव फैना जों जोबथेसालिनिफ्राय जों उदां खालामनो हायो बेनिखाय बर' हारिफोरखौ एबा बर' रायजो राजाफोरखौ खौसे जानो थाखाय जोङो खावलायहरगोन जे जोंहा न'खरफोरा जोंनि बर' हारिनि न'खरफोरा ओरैबायदि अबस्था दिनै बोथिसे जायोब्ला आरो गाबोन बोथिसेनि थाखाय सिन्था खालामनो गोनां जाय गथ'फोरखौ बिमा बिफाफ्रा डाक्टार बनायनो गोसो दङब्लाबो इन्जिनियार बनायनो गोसो दङब्लाबो IAS अफिसार ACS अफिसार बनायनो गोसो दङब्लाबो बनायनो हायाखै नाथाय गावनि गथ'आ गोरों फरायनायाव गोसो गोनां नाथाय बिमा बिफाफ्रा बेखौ सहाय होनो हायाखै बेयाव जों गावजों गाव मदद होलायनो नांगोन जुदि आंनि गामियाव सासे गथ'आ फरायनायाव गोसो गोनां दङब्ला आंनि गामियाव जुदि 100 खर दङब्ला बयबो न'खरा जुदि मासाव न'खरसेयाव 500 थाखायै बै गथ'नि थाखाय दान होयोब्ला बे गथ'आ निस्सय डक्टर जागोन बे गथ'आ निस्सय इन्जिनियार जानो हागोन जुदि नोंथांनि गामियाव 50 खर दङब्ला सासे जुदि मोजां गथ' फरायसुला बा फरायसुलि दङब्ला बै 50 खरा न'खरसेयाव मासाव जुदि 200 थाखा बे गथ'नि मुङै जुदि डनेसन होयोब्ला बे गथ'आ UPS कचिं खालामनो हागोन APSC कचिं खालामनो हागोन फैबाय थानाय समाव बे गथ'आ IAS अफिसार जागोन ACS अफिसार जागोन दिनै जोंनि संगठनफोरा माहारियारि संगठनानो हक बा राजनीतिकनि संगठनानो हक एनुवेल कन्फारेन्स खुंनो थाखाय कोटि कोटि बाजेट लायो कन्फारेन्स खुंनो थाखाय कोटि कोटि बाजेट लायो बेदर जानो थाखाय कोटि कोटि बाजेट लायो नाथाय आङो सोंनो इच्छा खालामदों मबे संगठना IAS अफिसार बनायनायनि बाजेट दङ दिनै जों बर'फोरा मबे संगठना दिनै ACS अफिसार बनायनायनि बाजेट लादों सोर संगठना दिनैनि तारिखाव जोंनि उन जोलैखौ डाक्टार बानायनायनि बाजेट लादों इन्जिनियार बानायनायनि बाजेट लादों दिनै बेफोरखौ साननांगौनि सम जाबाय सिरि मोननांगौनि सम जाबाय बेनिखायनो जों गावजों गाव मेगन सालायबाय थायालासेनो एना एनि जालायबाय थायालासेनो बेजों बे हाब्रु सारलायबाय थायालासेनो जोङो गावजों गाव अनलायनानै जाहाथे जोंनि गथ'फोरखौ फोरोंलांनो हायो आरो मोनसे समाव जों बेबायदि जुदि मोन्थोरजों जोंनि ओनसोला दैदेन जायोब्ला प्रत्येकटु गामियाव डाक्टार जागोन प्रत्येकटु गामियाव इन्जिनियार ओंखारगोन प्रत्येकटु गामियाव ACS अफिसार ओंखारगोन प्रत्येकटु गामियाव IAS अफिसार ओंखारगोन बेनिखाय आं खावलायगोन बर' रायजो राजा नोंथांमोनखौ प्रत्येकटु गामिया ख्रिस्टमास जानायनि बाजेट लायो निउ इयार जानायनि बाजेट लायो बैसागो जानायनि बाजेट लायो मागो फोरबो जानायनि बाजेट लायो नाथाय डाक्टार इन्जिनियार बनायनायनि मानो जोंनि गामिफ्रा बाजेट लानो हायाखै बेनिखायनो जोङो सोलोंनि बाजेट लानो सोलोंनि आरो जोंनि गथ'फोरखौ जोङो गोजौथिं दैखोलांनि बेखौनो जोंनिफ्राय बारग' NDP-निफ्राय कुटारि खावलायहरनाय थाबाय आरो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव बेबायदि जौगानाया फैगोन बेखौ लानानै बारग' NDP बे खामानि मावबायानो थागोन सारा थारैनो बेखौहाय हान्थि गोरोबथा होनना बुङो नामा दा नोंथांमोननि बेलायाव दा जि दिनै बार्थडे खुंदोंमोन 63rd डक्टर नाब्ला बिथाङा गैया सारा बेखौ थारैनो हान्थि गोरोबथा होनना बुङो नामा सान्ति माखौ बुङो सान्तिया जेरावनोखि मेगन सानाय गैया जेरावनोखि सिन्ता गैया जेरावनोखि गुबुनखौ नायनो बानाय गैया बेखौसो सान्ति होननानै बुङो होननानै आङो फोथायनाय दङ दा अब्ला जोंनि ओनसोलाव दिनै मेगन सानाय दंना गैया गावजों गाव नायनो बालायनाय दंना गैया गावजों गाव हिंसा हिंसि दंना गैया दिनै जोंनि लिडारफ्रा बुंबाय थादों सान्तिया फैबाय जुदि सोरखौबा हिंसा खालामनानै जोबथेसालियाव जोबना दोनबाय थायोब्ला बेखौ बोरै सान्ति होननानै जों गनायना लानो सोरखौबा नायनो बानानै सानफ्रोमबो रायबायानो थायोब्ला बेखौ बोरै जोङो सान्ति होनना बुंनो हानो सोरखौबा मेगन सानानै नासयबाय थायोब्ला बेखौ जों बोरै सान्ति होनना बुंनो हानो सान्तिया नों आंनि गेजेरावनो दङ जेब्ला जोङो गावजों गाव मेगन सालायनायखौ नागारनो हागोन नायनो बालायनायखौ नागारनो हागोन गाज्रि मनोभाबखौ गोसोनिफ्राय गारनो हागोन बिदा फंबाय बायदि अनलायनो हागोन अब्लानियासो बेखौ सान्ति होननानै बुंनो हागोन बे गोरोबथाया सान्ति होननानै जों गनायनो हाया मानो होननानै बुङोब्ला गोरोबथानि उनावबो दिनै बे मोनसे जारिमिन सिगनेटारिया दिनै जोबथेसालियाव दङ आरो बेजोंनो लोगोसे 50 जननि खाथियाव बारग' NDP-फ्रा दिनै जोबथेसालियाव दङ अब्ला बिथांमोना सान्तियाव थानायनि मोन्थाय गैयामोन नामा
बिथांमोना सान्तियाव थानायनि मोनसे परिबेसखौ मोनामोन नामा जुदि सान्ति गोरोबथामोनब्ला बिथांमोनाथ' उदां जागौमोन सान्तिनि साफा साफा अंकिदार जानो हागौमोन बेनिखायनो आं बेखौ गनाया स्पेसियेलि आं बेखौ फोथाया सान्ति सुक्ति होननानै आं बेखौ फोथाया बे सस्त्रफोरा बे गेलेनाय फोथाराव एक्स एनडिबिया जा बैनाय रन्जन दैमारिनि जि जोनोम दिन पालन खालामनायाव आंखौबो बेयाव लेंहरबाय आं फैबाय आरो दिनै बेयाव जिखिनि जथुमनाय जाबाय बेयावखौ नुनानै आं बहुद गोसोआव रंजादों मोजां मोनदों खिन्थु दिनै बेयाव दिनै बे रन्जन दैमारिया गैया आरो बिथांखौ सरकारा जोबना दोनदों आरो जों बे दिनै जोनोम दिनाव पालन खालामनानै बिनि जुगिदिनो सरकारखौ हांख्राय हरो जाहाथे बिथांखौ अति सोनखाले जोंनि गेजेराव हगारना होयो बेखायनो आं अनुरद खालामो सरकारखौ बिथांनि जोनोम सानाव मा बुंगोन आंथ' गेजेर गेजेर थांबाय थायो बेयाव लोगो हमलायबाय थायो आरो आं न'खरनिफ्राय मानसि थांबाय थायो आं गथ'आ थांबाय थायो सानफ्रामबो फ्राय थांनाय जायो आंबो जेलाव थांबा थांदों लोगो हमलायदों आरो बेबो बेयाव थाबा आंनाव थांबाय थायोमोन आरो दा बेखायनो आं लुबैयो बिथांखौ जोंनि गेजेराव आं लुबैयो आरो जोंनि समाजनि थाखाय हाबा मावनो बेहा ओरैबायदि बेयो आं उन्दैनिफ्रायनो मोनदों फरायनाय बिब'आ बेखौ अनोमोन आरो बिब'आ शिलङाव फरायबाबो थांनाय फैनाय बेरायनाय माबानाय आरो बे हिसाबै बेहा हारिनि थाखाय सिगां उन्दै सेंग्रा अबस्थानिफ्रायनो बेहा माबा दङ सुबिदा दङ सुबिदा आरो दिनैबो आं गेजेर गेजेर बेयाव फैबाबो आं बेखौ बुंदोंमोन नङालै गुमै बेबायदि आरो आंखौ बिसोरो लाखिना दोननो हाया थारमाने आंखौ लाखिना आयेनजों लाखिना दोननो हाया बिसोरो मानोना बिसोरो आंखौ हगारखानांगोन बे सोदोबजों आंखौ खननै खनथामसो बुंदों दा बेखायनो आं आसा खालामो बे फैगोन गावनि माबायावनो दङ बियो स्ट्रेंथआवनो दङ गारिखौ जुदि गावनि स्ट्रेंथआव गैया बे जोबजानो दरखार गैया जोबजायामोन बियो दिनै जोंनि गेजेरावनो थानो हागौमोन खिन्थु बिहा मोनसे गावनि वार्ड जिहेथु नोंथांमोनखौ वार्ड होदों बे वार्ड मथे बे बिथाङा थानो गोनां जादों बेयाव नङाबा बिथाङा आरामसे जोंनि सरकारा बेबायदि खालामला सरकारखौ बियो उन्दै जायाखै मोनसे माबायावनो दङ स्ट्रेंथआवनो दङ आरो बुंनो बारा हाला बे लोमजानाय माबानाय ट्रिटमेन्ट लाबाय थादों आङो आंनि फारसेथ' माबा गैया थारमाने आंथ' खावलायहरखादों आरो मिथिखायो बे सानसे नङा सानसे गबोगोन बाध्य जागोन सरकारा बाध्य गबोगोन बेयो आरो जोंनि थाखाय हाबा मावगोन आंहा बेखौ आसा जोंनि रायजो राजा बर' हारिनि थाखाय हाबा मावगोन बे एकदम सैथ'फोरा दिनै बे सस्त्रफोरा बे गेलेनाय फोथाराव जे एक्स एनडिबिया जा बैनाय रन्जन दैमारिनि जि जोनोम दिन पालन खालामनायाव आंखौबो बेयाव लेंहरबाय आं फैबाय आरो दिनै बेयाव जिखिनि जथुमनाय जाबाय बेयावखौ नुनानै आं बहुद गोसोआव रंजादों मोजां मोनदों खिन्थु दिनै बेयाव दिनै बे रन्जन दैमारिया गैया आरो बिथांखौ सरकारा जोबना दोनदों आरो जों बे दिनै जोनोम दिनाव पालन खालामनानै बिनि जुगिदिनो सरकारखौ हांख्राय हरो जाहाथे बिथांखौ अति सोनखाले जोंनि गेजेराव हगारना होयो बेखायनो आं अनुरद खालामो सरकार